हाय लोगोफोर, आङो आंनि इउटुब चेनेलाव आरो मोनसे भिडिअ लाना फैबावबाय। जोंहा माखासे भिडिअफोर नुदों, नायनानै लाग्रोलाय नैबे भिडिअखौ। सानसे नुवाब्लानो लोगो मोनाब्लानो गोजोना गोजोना सुखुआ सुखुआ दा बाहायसो गोसोआ दाना। कफि नेग्र' ओंखारबाय आरो ना, कफि नेग्र'आबो कफि ओंखारबाय। मानि नेग्र' अरिजिनाल नङा, बिसोर कफि नेग्र'सो। बास आं जेबो बुङा, इन्टारेस्टनि थाखाय बानायदों आदा बाजैमोनहा, जेबो नङा। आङो थेवबो इन्टारेस्टनि थाखाय आंबो भिडिअखौ लाबोबाय नुनानै। खोब मिनिनोबो ओंखारदों आरो मोजांबो मोनदों कफि नेग्र'फोरनि भिडिअ बानायनायखौ। दानिया आरो मोनसे दंबावो, नैबेखौ नायनानै लाबाव, बेबो आदा बाजै। सानसे नुवाब्लानो लोगो मोनाब्लानो गोजोना गोजोना सुखुआ सुखुआ दा बाहायसो गोसोआ दाना। बेबो कफि नेग्र'आव, बिसिनाबो नेग्र' कफि सेम जादों आरो ना बिसिनि भिडिअ बानायनायफोरा, रिल्स बानायनायफोरा। जेबो नङा, गावनि इन्टारेस्टनि थाखाय बानायदों। आङो जेबो बुंनो थांला, बिथांमोनहा मेरिटखा जानो हागौ। आदा बाजैमोनहा मोजां मोनलायनाय बा हाबा जानाय बे रिलेसनशिपनिखा जानो हागौ। कफि नेग्र' खालामनानै मालाय भिडिअ इन्टारेस्ट लाबोबाय। जास्ट आंबो बेखौ इन्टारेस्टनि थाखायसो दिनै इउटुबावहाय लाबोबाय। मानोना आङो सिखारग्रोमोना फेसबुक खेंग्रोमोना नुदों, ओंखायनो आङो ओइबासिनो भिडिअ लाबोनाय जाबायबो आरो ना। खिन्थु अरिजिनाल नेग्र'आ नै बिसोरसो, नुबाय थाखाबाय जानो हागौ, बिसोरखौ गोसारजोबखाबाय। खोथाबावनै आं स्क्रिनाव होना होनि नाय, नैबे नेग्र'आ आर'नाइ गानदों। बे आर'नाइ गाननाय नेग्र'खौ दा फेसबुकावहाय एसे पस्ट हगारलाबायनाय नुगासिनो। आं जेबो बुंनो रोंला, बेखौ आंबो मिन्थिया। खिन्थु आङो भिडिअ लाबोबाय, मानि थाखाय आर'नाइ गाननानै फट' लादों बेखौ नोंथांमोनहा मोनथियोब्ला कमेन्ट हरबानो जाबाय। आरो आंनि साननायावथ' बे बिथाङा खेला गेलेग्रा जानो हागौ नेग्र'आ, नङाबा सोरबा बर' आइजोनि जालायगोन खोमा। जेबो नङा, आर'नाइ गाननायखौ आं इसेबां जेबो साना। आर'नाइआ गाननांगौ, बियो मोनसे जोंनि हारिनि सिनायथि नेरसोन आर'नाइ। बेखौहाय बयबो गाननो मोन्थाय दं, जोंबो गुबुन हारिनि ड्रेसफोरखौ गानो, जेबो नङा। बास आं बेखौ जेबो बुंला। खिन्थु नैबे भिडिअखौ आरो मोनसे नायनानै लाबाव। नायजाथावा बे भिडिअआ, असाइस भिडिअ। बे भिडिअखौ नाय, नैबे भिडिअआव आदा बाजैमोनहा बेसेबां इन्टारेस्ट मोसादों, सानैजों भिडिअ बानायदों। बेफोरबायदि भिडिअ बानायलाय, खम मोजां समायो। आयौ, मालाय सुपार डेन्स होदों आदायाबो। सानसे नुवाब्लानो लोगो मोनाब्लानो गोजोना गोजोना सुखुआ सुखुआ दा बाहायसो गोसोआ दाना। भिडिअखौ आं एसेखिनियावनो फोजोबबाय। आङो बास बेरेफुंजानि फेसबुकावहाय बेफोरबायदि पस्ट हगारलायबाय थानाय नुनायखायसो आं भिडिअखौ लाबोदों। दानिया आंनि चेनेलाव गोदानब्ला लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बास आंनि चेनेला 10K साबस्क्राइबार जानो थांगासिनो दं। थाबैनो जागोनखौ आं मिजिंथिबाय नोंथांमोननि आसायाव। बाय बाय।